बेरेफुंजा दुगैनानै रेडि जाबाय थान्दा हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बयखौबो बरायबाय लोगोसे बयनिसिमबो गोजोन फुंबिलि आरो गोजोन मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बावहरबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो मोनसे मन्दिराव थांनो नागिरदों आरो अरुणाचलावहाय आरोना हाजोआव माने बेवहाय बासुदेब मन्दिर होननाय मोनसे मन्दिर दं आरोना बेवहाय माने बयबो बुङो आरो मानसिफोरा बेवहाय थाङोब्ला बोसोरथाम थाङोब्ला माने साननायफोरा जाफुङो होननानै खिन्थु आंना बोसोरथाम जायाखै आरोना बोसोरसे सिगां थांदोंमोन खनसे ओमफ्राय दा सेकेन्ड बार आरो दा थांगोना ओमफ्राय आंनि साननाया जाफुंनोबा माने आं खनसे थांबावनांगोन आरो स' थांना नायनोसै बेयावनो आंल' थाङा आरोना आंनि लोगोफोरबो दङ बिसोरो बिसोरना गामिया एसे गोजान नालाय ओमफ्राय दा माने गामिनिनो आमाइ आरोना बिदि थांगोन आरो जोंजों बिदिनो लांगोन जोंखौ ओमफ्राय बिनि गारियावनो थांगोन आरो बिनि अट'आवनो ओमफ्राय नायनोसै मा देखायनो हायो मा देखायनाय जायो अरुणाचलाव मा दं नोंथांमोननो देखायनो नाजानोसै हाजोआव मा नुयो मोसा मुफुर मा नुयो नायनोसै आरोना नैयाव फारौ लाबाय ओमफ्राय जा नै फुजा होनायनि बुस्थुफोर आरो गाइखेर आरोना लोगो सासेनो लादों बेखौ ओमफ्राय लाइजौ धुप ओमफ्राय इयाव बिदिनो बायदिसिना आलारि बाथि ओमफ्राय जा मा होनो प्रसादफोरखौ बेयाव लाजोब्बाय आरोना दा लोगोफ्रा फैबा थांसै आरो आं सिखारनोनो बावदोंसोमोन उनदा फन हराबाथ' आं सिखारनोनो रोंनाय नङामोन ओरैबायदि गुसु खैथायाव सिखारदों आं सारिथायावनो सिखारनानै दुगैदों आङो फिल्टारनि दैयाबो ओरैबायदि गुसु कमफिलायदो दाबो गुसु फैबाय थांसै जों गामिया नै आंनाबो एबारसो हमो नोंनाबो मालाय मोनजों मुथिदि जालायलायदों ना नोङो दखान जाना आंनि लोगोयो सिख्लाफोरखौ देखायनोहाय एसे नै गावदां गोजाथार आंनिफ्रायनो लानो हागोन होननानै रबार नामा थायो ना रबार दंफां बेलेग जाथिफोरा मैया फैजोबो आख' ayo halang ayo गाखोलांनांसिगोन दा फाइनालि मन्दिर मोनफैमारबाय जोङो होलांसै एबार गाखोलांनाया सोर होनदों इदि आयौ गेटआव जेबो लिरमाराखै गेटखौ
चलो आगे बढ़ो चलो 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 हाँ साननानै लाय उन्टा नोङो गसंलायनानै बावबा ओइनिफ्राय सानहरफिनलायलाय आरो नोङो मालाय फैबायानो खुलुमना जा दासो इफोराव सावलांखायोना फैनानै सावो हा उन्टा खनसे नालाय जों मेन फुजा होग्रा मन्दिराव मोनफैबाय आरोना माने बाहेरावनो जोङो फुजानि इदिनो प्रसाद बायदिसिनाफोरखौ रेडि खालामनानै लांखानोसै आरोना सिथिं सिथाखाय फुजा होनाय इदि थोरसिफोरखौबो लाङासै जोङो बिराद मानसि जादों नालाय ओमफ्राय लाइन जालायलायनांगौसो ओंखायनो जोङो बाहेरावनो सब माबाफोरखौ प्रसाद बायदिसिनाफोरखौ रेडि खालामबाय दं आरो सानैजों अनिताजों आंजों केमेरामेनाबो गथ' फिसासो भिडिअ हमग्रा मानसि रावबो गैयाना ओमफ्राय जों गथ' फिसाखौनो हमहोदोंमोन आं बेसेरा हमनोनो रोङा होमबाबो हमना होबाय आं सिगां थांनाय खनसेयाव बिदिनो फारौ जरासे होगोन होननानै बिदि रायथिना दोननाय दंमोन नालाय ओमफ्राय जा न'निफ्राय आं फारौ जरासे लांफादों आरोना ओमफ्राय बेखौनो बेयाव फारौखौ उरायहोदों आरो आङो मानसिफोरा सोरबा सोरबा होनो आरो सोरबा सोरबा फोथायग्राफोरा फोथायो सोरबा सोरबा फोथायिफोरा फोथाया माने बेयाव थांब्लाथाय माने सोरबा सोरबा इदिनो गथ' मोननो रोङि बेफोरबो गथ' मोनोनो ओमफ्राय आरो सोरबा माने फिसा हौवा नांगौबाबो जायनो फिसा हौवा नांगौ माने जायहा फिसा हौवा गैया बिसोरनो जुदि फिसा हौवा नांगौब्ला बेयाव माने इदिनो फिसा हौवा मोनथों होननानै माने फुजा होयोब्लाथाय बेयाव फिसा हौवा मोनोनो ओमफ्राय आरो सोरबा फिसा हिन्जाव नांगौब्ला फिसा हिन्जाव मोनोनो आरो माने बोसोरथाम जुदि बेयाव थाङोब्ला माने साननाय हनाय गासिबो जाफुंजोबोनो आरो मा बोर बिदों बेनो बेखौनो मोनोनो आरो बिदिया सोरबा सोरबा मोननायफ्रा मोननाय खिन्थायो आरो मागो संक्रान्तियाव बांसिन मानसि जायो आरोना बेलेग जातिफोरा बांसिन माने बेलेग जातिफोरा बिदि मागो संक्रान्ति खालिनो माबाखौ मा होनो बेलागुरखौ सावोना ओमफ्राय जोंनि बर'फ्रा आरो बांसिनानो 1 तारिखआवसो बेलागुरखौ सावो ओंखायनो माने बिसोरना मागो संक्रान्तियाव बेलागुरखौ सावो नालाय बिदिनखालि बिसोर बे मन्दिराव थाङो आरोना ओमफ्राय जोंना आरो 1 तारिखआव सावो नालाय ओमफ्राय 1 तारिखआव बांसिनानो बर'फ्रा गासिबो 1 तारिखआवसो थांजोबो आरो ओमफ्राय बावनानै थादों आङो माने उनावहाय बिदिनो सान जानानैसो आइया रायखांना होबायना ओमफ्राय जों ओमफ्राय मोनहैस्लाबनाय नंला होननानै आइजों आंजों थाङासै ओमफ्राय जों अनिता आं ज' बिदिनो लोगो लालायनानै ओमफ्राय थांनायसै आरो नोंथांफोराबो सोरबा सोरबा गोसोआव माबाफोर साननानै दङब्ला जाफुंजानो लुगैदोंब्ला बेयावहाय बोर बिफैबानो जाबाय माने बोसोरथाम बियोब्लालायनो जाफुङोनो सोरबा सोरबा मोजां मोननायखौ मोनथों होननानै बोर बियो सोरबा सोरबा आरो बिदिनो फरिखा पास जाथों होननानै बोर बियो सोरबा बिदिनो साख्रि मोनथों होननानै बोर बियो बिदिनो बयहाबो माने बोराथ' बेलेग बेलेग माने गावनि गोसोजों बियो आरोना मागो संक्रान्ति खालि एरायलायनो हाया ओरैबायदि मानसि जायो दिनैहाय बारा मानसि जाया आरो जोङो बयनिस्रायबो फुंसिनाव थांदोंना ओमफ्राय फुङाव थांबाथाय माने बारा मानसि जाया आरो एसे दा 9ता 10तासोनिफ्राय बिराद मानसि जागोन आरोना जोङो फुङावनो थांदों मेन मन्दिराव फुजा होखांनानै ओमफ्राय बिदिनो मन्दिर खाथियाव बिदि फिसा फिसा बिदिनो गणेशनि ओमफ्राय आरो शिबनि ओमफ्राय आरो बिराद बिदिनो फिसा फिसा मन्दिर बिदि
धुप बायदिसिना इदि सावनो थाखाय इदि फट' होनानै दोनदों आरोना। ओमफ्राय बेयावहाय जोङो मेन मन्दिराव होखांनानै धुप बायदिसिना सावहैदोंमोन आरो। माने बेयावबो बोर बिबाय आरो मिथिया अनिताया मा मा बोर बिखो आंबो बिबाय। ओइ गोजौआव दं आरोना इयाव खुलुमना फैबाय जोङो। खुलुमखांबाय जा फुजा फट' लाग्राफ्रा लाबाय दं। ओइनि मावजिया मा मागोनि मा रावखौबो जेबो होनथारा नोंलाय। बेरायनो फैदों जोङो हाजोआव बिराद गोजौखा। बेरायनो फैदों ना मन्दिराव फैदों नोंलाय? एसे टाइम जाहांबाय नालाय मानसिफोरा मादि लाइन जाहांबाय। थ' मिरायख'लायनो हानाय नंला सिरियाव माने सौग्रुलायनाय जासिगोन आरो दा। बर'लाय हारसालाय सोरबा फैनाया फैदों थांनाया थांदों एकदम आरो। मासि गायो नैथिंनिफ्राय ओरै फैखायो आरो। Man. फटक साफायनायनि दावराव बे गावदां मालियाथ' बेसे साफायदो फटक बेसे साफायदो। औ दे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावनाङा दे। लाबो हर आं माबानानि खालामलायदो गावबा गाव सापर्ट खालामदो बर'जों बर' सापर्ट खालामलायाबा ना। नंगौ सापर्ट खालामनांगौ गावबा गाव। नैबे बाबुआ माने आंनि साबस्क्राइबार आरोना गोदान दासो लोगो मोनदों मन्दिराव फैदों बेबो। ओमफ्राय माने बिथांनाबो चेनेल मोनसे दङनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो। ओमफ्राय बाबुआ सिनायथिखौ लानो हागोन नामा गावनिखौ? आं बरदन्दिनि। बरदन्दिनि अ ओमफ्राय मा नाम नोंना? आंना गौतम बसुमतारी। अ माजों फैदो नोंसोरलाय? जों दा बाइकजों फैदों आरोना। अ थांसिगोन ओमफ्राय ना बेलेगाव थांबावो? जों दा थांसै ओरैजाय मोनसे रिभाराव बेरायलांसै ओरैजाय ओमफ्राय जों थांसै आरो। दे होमबा दे। जागोन दे। थेंक इउ आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि थाखाय। खोलो गुसु बारजों मिनिखैरो नोंनि मिनिनायजों बेसेदि समायदों बे दैसा सेरा